तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ए रामचियारी क्रिएशन यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि ए रामचियारी क्रिएशन यूट्यूब चैनलाव बरायबाय। तो फ्रेंड्स नै दा जोङो 15 आगस्टनि एसे बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। नै दायो जों फुएल आप खालामना लानोसै। एसे बबेबा लामा सामायाव जोबना होयोब्ला डिस्टार्ब जागोन, बेखायनो जों आगोलावनो फुएल आप खालामना लाखानोसै। तो फ्रेंड्स नै दायो जों जोंनि बागमारानि आउटपोस्टखौ बारबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। भिडिअआ माबायदि जायो। तो नै फ्रेंड्स जों दहायथ' गारिखौ फुएल आप खालामना लाबाय। नै एबारबा हले मानसियासो फुल डाउन खालामफिनना लाफिननांबाय। होनबा नै फ्रेंड्स जों दायो बयबो फुल डाउन खालामखांबाय। ओमफ्राय दानिया जों थांनोसै। नोंथांमोनाबो जोंजों नायलांबाय थादो भिउसखौ माबायदि नुयो। ना मा होनो नोंथांमोन? जोंना लोगोफोरा मोनहैजोब्बायानो। जोंबो दानिया थांहोलांसै। नोंथांमोना नायलांबाय था। तो नोंथांमोना भिउसखौ नायलांबाय थादो माबायदि सोमखोर गोथां ग्रीन गेनजेथिंजायबो। हरै जोंनि लोगोफोराबो फैगासिनो। नै जों दायो फैनानै लोखि बाजार मोनसिगोनानो एसेबावबा। नायदो भिउवार्सफोर माबायदि सोमखोर समायना फोथार। तो फ्रेंड्स फैनानै जों लोखि बाजारखौ मोनबाय। नैबे एबसु अफिस। नै दायो नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानांगौ। इन्डो भुटान बर्डार 9 किल'मिटार। जों बेसिम मोनफैबाय लोखि बाजार। विश इउ ए हैप्पी जार्नी। थैंक यू फॉर बेस्ट विशेस। नै बे जाबाय लोखि बाजारनि प्लेग्राउन्ड। बेयाव गोबां मानसियानो फुटबल बायदिसिना गेलेनो फैयो। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। नायदो भिउवार्स नोंथांमोन एसेबां समायना गोथां। हरै जोंनि लोगोफोराबो फैगासिनो हनै। नै एसे आगोल थांबावबाथाय जों खामार दैसा बे ब्रिजखौ मोनसिगोन। नोंथांमोना नायलांबाय था। फाइनेलि भिउवार्स नोंथांमोन नै जों दायो खामार दैसाखौ मोनबाय। नायदो नोंथांमोना भिउसखौ माबायदि नुदों। वाव जोबोर समायना। बेयावनो पिकनिक टाइमाव जेरै जानुवारि बायदिफोराव गोबां मानसिफोरानो पिकनिक जानो फैयो। जोबोर समायना जोबोर गोबां मानसिफोर जायो। नोंथांमोनाबो फैनो हागोन। नायदो भिउवार्सफोर माबायदि। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो जुदि आंनि चेनेलाव दासो गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट लानानै होयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसना सिगांग्रो सहैयो आरो नोंथाङा भिडिअखौ नायनो हायो।
फैयै फैनानै नै दायो जों SSB केम्प मोनबाय। बेयाव बिथांमोना चेक खालामो। दानिया जों नायना लानि माबायदि, नोंथांमोनाबो नायलांबाय था। नै नोंथांमोन नायलांबाय थादो, गोबां मानसि दं लाइनाव। चार लोग मेरे तरफ से आप लोगों को बिग सैल्यूट, जय हिंद। बेयाव गोबां मानसि थानायखाय जों नेबाय थायासै, मानोना जों जा जायगायाव थांनो फैदों बेखौ नुजोबनाय नङा। बेखायनो जों बेनिफ्राय फैफिनबाय एसे आगोलाव। बे दावथारा सकनिफ्राय नै बेखिजाय आगसिखैजाय हाबलांनाय मोनसे लामा दं, बेखैजाय जों हाबलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय था जों बहा थाङो। नोंथांमोना नुलांबाय थागोन। नै बेखैजाय हाबलांनोसै। ओरै थांबाथाय नांलाम, ओरै थांबाथाय जोंनिजों, ओमफ्राय ओरै थांबाथाय जों माने नोंथांमोननो दा देखायसिगोन। नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। थ' फ्रेन्ड्स, जों बै लामाजों फैदोंमोन, दा नै बे लामाजों थांगासिनो। बेखैजाय दैजिमा मोनो होनना खोनादों। सोङै थांगासिनो आरो जों दा। फाइनेलि फ्रेन्ड्स, फैनानै जों नै दैजिमा मोनफैफ्रामबायानो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय दा जोबजासिम, आरो चेनेलखौ लाइक खालामोब्ला लाइक खालाम। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर। नोंथांमोनाबो फैनो लुबैदोंब्ला फैनो हागोन। नै फ्रेन्ड्स, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै बिथिंजाय थांबानो मोनो आरोना। बायदि फिसा लामा दं, बेखैजायबो थांजायो, बाट नै बिथिंजायबो थांजायो। दा बेयाव गारिखौ पार्क खालामनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो, जों सिङाव हाबैनि आरो माबायदि नोंथांमोना नुलांबाय थागोन। फ्रेन्ड्स, जों बै लामाजों फैदोंमोन। नै दायो जों सिङाव हाबफैबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। दैजिमानि भिउसा माबायदि। बेवहाय दैया बारायगोन होननानै जोंखौ हाबनो होआखैमोन आरो, थेवब्लाबो जों ओरैनो एसे नायगोनल' होननानै बुंनायखाय हाबनो होबाय। नोंथांमोनाबो नायनानै इन्जयखौ लादो माबायदि, आरो जायगाखौ मोजां नायदोंमोन नोंथांमोनाबो फैनो हागोन। गोथां हाग्रा, फारसेथिं दै स्राय बोहैदों, बाट दै गोदान फैनाया एसे गुंग्ले साफा नङाब्ला जों दुगैलांनो हागौमोन। थांगासिनो दं। लोगोफोराबो बैनो उनखिनजाय। नै बेनो दैजिमाया। नायदो नोंथांमोना गावसोरनि मेगनजोंनो नायदो दैजिमानि भिउसा माबायदि। जों दैया गुंग्ले नङाबा दुगैलांनो हागौमोन, बाट दैयानो गुंग्ले, साफा नंथारा। हरै जोंनि लोगोफोरा गावबा गाव खामानियाव बिजि, सोरबा सेलफि लादों, सोरबा ब्लग भिडिअ बानायदों। हरैबो जोंबा वाटारफल दं होनना खोनादों, बाट थाबायनासो थांनांगौ 5 किल'मिटारसो, एसे गोजान। बेखायनो जों बेखौ थांनो सानासै, मानोना समा थोद्रायनाय नङा। बेखायनो जों बेयावल' थांना फैबाय आरो नोंथांमोननो वाटारफलखौ दिन्थिनो हायासै।